दावगालां जेसेबांनो नोंनि आथिङा नोंखौ लानानै थाङो नाथाय नोंनि गामिखौ नोंजों लांफा नाथाय नोंनि गामिखौ नोंजों लांफा नों हारसिंल' दावगायोब्ला बियो दावगानाय नङा बियो उनफिननायसो सिगांथिं हान्थिनाया गिदिर आगान नङा बियो फिसा दिदोम आगान बियो फिसा दिदोम आगान नागारदों दिनै मोनानि उन्दुनायखौ गाबोन फुंनि थाखाय आं गोग्लैयो नाथाय आं थाद'आ आं गोग्लैयो नाथाय आं थाद'आ मानोना आंनि उनफारसे फुंबिलिनि 4 रिंगानि बेल बियो बुङो नों मावनो हायो बियो बुङो नों मावनो हायो मैयानिफ्रायनो नोंनि थाखाय सोरबा सांग्राङै दं दिनै आं सिगांलांदों नाथाय आं लामाखौ नागाराखै आं लानाय मोनफ्रोमबो आगानजों आंनि आफानि हां आंनि आइनि आरज आंनि आफानि हां आंनि आइनि आरज आरो बै गोजाम साइकेल बेलनि सोदोब बेनिखायनो सिगांथिं दावगानायनि मोनसे आयदा थां नाथाय नोंनि गोसोखौ नोंजों लाखि थां नाथाय नोंनि गोसोखौ नोंजों लाखि फोजोब नाथाय बावगारनो नाङा मानोना जों सिगांथिं आवगायलाङोब्ला इयुन जोलैया बिसोरनि गारबोनाय लामाखौ दिहुनगोन ना मानोना जों सिगांथिं आवगायलाङोब्ला इयुन जोलैया बिसोरनि गारबोनाय लामाखौ दिहुनगोन ना मिजिंनि महरा माब्लाबा माब्लाबा जारौलि सानजों गाब फुनजानाय फुंबिलि नुजायो जायख्लं माब्लाबा माब्लाबा अखा हाखांनाय उननि अख्राङाव मिजिंनि महरा माब्लाबा माब्लाबा आखाइनि गोहो बिमा बिफानि थाखोमानाय दुखु गोसोआव जोबहैयो मोनसे सावरायनायाव मिजिंनि महरा माब्लाबा माब्लाबा मोनसे मिनिस्लुनाय असिनाखि मोखांनि मिजिंनि महरा माब्लाबा माब्लाबा मोनसे मिनिस्लुनाय असिनाखि मोखांनि नों हायो बुंनाय फंसेल' राव जिउ होयो थैलांनाय मोनसे जिउमाखौबो मिजिंनि महरा जेब्लाबो दंफायो जोंनि खाथियावनो गिदिंनाय बिलाइ सोरां फारसे गोजावनाय मासे दाउ दैमानि बोहैनायजों नायगिर मिजिंनि महरखौ गोसोनि सिङाव नोंनि मोनोब्ला लिरनाय नङा नों दोंसे खन्थाइ लिरगोन नों मोनसे जिउ जिनाहारि खालामजानाय जिउ बिनि गोथांखौ सोंनायनि सिगां बिसोरो सिखाव खावदोंमोन दैमानि थाखाय होनो नेनानै थायाखैमोन बिसोरो बिखौ उदाङै थेर बेथेर खालामदोंमोन बै हराव अख्रांमाया मोनानि जोमैफोरजों बुंफबदों आरो फुङा नोरोम आरो हांखोबादि गोलाव सोरांजों दावबायबोदों जिउआ गंसे न' बादिमोन जेराव गासैबो खिरखिफोरा गेवनानै दंमोन दरजा सेराव जि जोम गैयालासे उन्दुनायखौ फोथायो बिसोरो न' खालामालासे सिङाव हाबफैदोंमोन बिनि गोरबोनि इन्जुरफोराव आसिनि सिनफोर आखिलांदोंमोन बियो दायो बिसिफ्लेजानाय जि बादि सिरियै गानो लाजिनायनि फांथेनायजों जेराव मिनिग्राया खनसे जिरायदोंमोन आयनायाबो गिखाङो जेब्ला बियो सिगांथिं थाङो मानोना रिफिनायाबो सिनायो सिखावनि महर नाथाय खोनासं रोदाफोरा बायनाय कंक्रिटजों दासिमबो ओंखार
ओंखारबोयो रोदाफोरा बायनाय कंक्रिटजों दासिमबो ओंखारबोयो बिफांफोरा जोबस्रांलांब्लाबो माबोरै आबुं जानो गोसोआव लाखियो गरसे बेगरा बियो बिसोरो बानायनाय थेर बेथेर जानाय बाहागो नङामोन होसिख्रावनायनि उनाव बियो अख्रायै हां बोदोंमोन होसिख्रावनायनि उनाव बियो अख्रायै हां बोदोंमोन दैमाया बायाजासे दबनो सोलोंबाय हाया दासिमबो गोथां सिमां नुनो साहस खालामो जिउ खेबसे जिनाहारिनि उनाव जोबनानै थाङा बियो गावनि बायफ्लेनाय दैमाफोरखौ बुथुमो बिसोरखौ लैथोमायाव बोहैहोनो आरो फैलासिमखौ फिन सिखारनो फोरोंनो थैनाया जोबथा थांखि नङा बियो मोनसे दालां जों बारलाङो नाथाय थाद'नाय नङा जों मानो थाद'यो गिखाङोब्ला जेब्ला गोसोआ गाबख्रावो बियो थुमगेबाय दैमाया उनथिंनिफ्राय फिनो नङा बियो दासिमबो जागायाखैनो आं मोनदांनो हादोंदि हां लाबाय थानाया बेसेबां गोब्राब आरो माबोरै बाराव मोनफ्रोम बिबार फाइलिया बारग्लाङो एसेबां गोहोगोरायै आरो माबोरै बाराव मोनफ्रोम बिबार फाइलिया बारग्लाङो एसेबां गोहोगोरायै थैनाया गोरलै नाथाय थांनानै थानो नाजानो जागायफिननो बेनि थाखाय नांगौ जायो साहस माब्लाबा जों गोमालाङो आरो सानो सोरां गैलिया खोमसियावबो नाथाय मासे फिसा सांग्रेमा गावनि थाखाय जोङो आरो बुङो आं बेयाव दं नोंनि दुखुआ फोरमान नङा नों बायग्लिबाय होननानै फोरमाना बिसो नोंहा दासिमबो मिजिं दं नों दाबो लुबैयो नों दाबो जिउनि बाथ्रा सानो थैनो नाङा लोगो बिदाय होनो दाबुं गावखौ मानोना बे संसाराव नों लागासिनो हां खन्थाइबो बियो दोंसे जायखौ लिरनाय जायाखै दासिमबो थैनायानो जोबथा थांखि नङा जोबथा थांखिया नैबेसो गोजोननायाव इसिंनिफ्राय बुंनो हानाय आं थांनानै थादोंमोन आं नाजादोंमोन आं थादोंमोन आं थांनानै थादोंमोन आं नाजादोंमोन आं थादोंमोन